हामबाय फाइमानजाक फाइनाय मिडिया संनो जों तिनि 39 मुनु ब्लक लेभेल काइसा मीटिंग खालायजाहा सिन्दुक पाथर पथाइमक पारा स्कुल तिनि चिनि मीटिंग जत युथनि ब्लक लेभेलनि जे लिडार ब्लक प्रेसिडेंट वर्किंग प्रेसिडेंट वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि मेम्बार्स जत बुफाइजाक ते कयेकजना विलेज चेयरमैन रगो फाइजाक सब जोनाल चेयरमैन बो फाइजाक डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट बो फाइजाक केबोनि मुं लाना थांदिया आंगेलाय अनेक सालबो थाङाबा न'बो थाना नाङो आबागै आं कोनो मुं लादिया तिनि चिनि मीटिंग लामानि मूल एजेंडा हाजों बुसकांनि जे विलेज काउंसिल चंगमारिनो तयै जों बारायख्लाय सामों खालायलायनाय जे ओ विलेज काउंसिल चंगमारिनो जों बारायख्लाय काप्लाय खालायलायनाय तै चिनि बुसकांनि जे विधानसभा इलेक्शन जों बनो बारायख्लाय ओ 39 मुनुनि अंगै कप्लाय खालायै महाराजनो काइसा जों अब इरनि कैंडिडेट गिब्रि हमानाय आबोनो तयै जों सालायो जाति ओ जागानि थाङै चिनि एरियानि बागै एसेम्बली थाङै करक साइथों चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि बागै करक साथों चिनि अस्तित्वनि बागै करक साथों होनै जों अरनि काइसा एमएलए जों जितिरि हनै होनै जों तिनि कक चाबलायहा जाति बुसकाङो चिनि एरियानि बो काइसा काहाम अंथों होनै चिनि जे लुकु जे रक जे बिग्रा रक ओइ तंनाय रक नो जे सेजाथों जे सेजगे लुकु रक नो जे नायकुल जगिया रक नो बगनो सेजां नायते हिनै जों तिनि सालायहा जे लुकु रक जे 25 बोसोर सीपीआईएम रक बाय जे नायकुल जांमानि जे जगिया सिबुति रक जों नाययानि बागै जों टारगेट खालायजाक जे सुगजगिया नखुं रंनो जों थांनाय नानि बागै बोति रंनो जों जत डिसिजन लाजाक जाति बसकांनि सालसों जेरै चिनि त्रिपुरा सारगनो जों गुसुवति सामानायतै जाति चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनि सभाओ जों जतनो एक लगे खालायै जाति महाराजनो लगे रथों लगे रगै चिनि ग्रेटर त्रिपुरा लैंडनो जाति ओ त्रिपुरा सारक मानथों हनै जों कक साबलायहा जाति जों थांसा खालायै याप्रि सेलाय मानायतै जोंनो सावै आं आनि करंनो अरनो माथाक सेनाय त्रिपुरा मुथा लंग लिव YTF long live TWF long live TEF long live हामबाय long live Pramotha long live long live YTF long live TWF long live